Susara. Anak siapa nih? Siapa doai? Mami. Ambil serona doai. Papa. Ambil dah serku bangsin macam mana nengah? Hah? Mami tu. Acha. Hello lwgwpwr खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायबावनाय थाबाय आङो कफि खानो फैदों दायो लोगोफोर कफि मैगं खानो फैदों आङो अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय kurang jarang baca itu. कफिखौ आङो खानानै लाबोखांबाय दायो आं बेखौ हानानै लानोसै Karena bidra jiya, hujan sih tanda pada swmdwn. Malah. Kamai, kuwi baik. Mana mati. Aman ni, macam tu kau pilana pergi yang ni. Kita labar sih. Mungkin sih bidra. Tanda pada kamar ni mana? Malah ni kan orang kuwi baik, pun tak tang semua. Bisa mencapai kau lah. Muya ni bui demen. Muya ni bui demen. Muya tu bui demen. Lambang harga ni harga kayu. लोगोफोर आलु कफि संनो नागिरदों नै लोगोफोर आंनि कफि ओंख्रिया रेबबाय आं दायो दै ओंखारदोंहाय नै आं दायो आंनि नै लोगोफोर आंना बिबारा दाख्लै मुलाया नै अमा दंबायो अमानो रुनो मेल्ला मोजां जाबायमोन फुला जोब्बायसो लोगोफोर नै दायो जानो आन्था एसे दोनदों आरोना बेखौनो आङो एवजानो होननानै मुला बिथराइखौ एसे खानो फैबाय आरोखि ना लोगोफोर मानो फुजोबखो होमबा नै बेखौनो खानसै लोगोफोर आङो एसे
tayo. Này लोगोफोर Mami नों लाग्रा जाखा गादो थ' थांसै Mami tayo. खाथियाव लाना बेखौ बानाय होदो आरोना आं दायो आंनि लाइ बिथराइखौ हानानै लाबाय लोगोफोर Abang ni cuy. नै लोगोफोर आंनि कफि ओंख्रि संनाया मोनबाय दायो आं बेखौ खांनानै आंनि मुला बिलाइखौ एवनोसै आं दायो आंनि मुला बिथराइखौहाय एवनोसै लोगोफोर आं दायो हरनानै लानोसै आरे नै लोगोफोर आंनि मुला बिलाइ एवनाया मोनबाय खुदैजों सामसजों लायदो फिसा नानिया चावमिन जानो बिबाय थादोंमोन चावमिनानो गैया दाना बेखौनो लाबोनांबाय बेखौनो जानोसै एसे आयो नै गारियाव मानोबा जाजोब्बाय ससखौ एक्सट्रासो सोना लाबोनांगौमोन आङो दासो दुगैदों नोङो आं दायो जानोसै बियो गुगुनि ना बुगुनि होनो आंनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय उनाव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव बाय